बेरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे बेरगाव रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशननि बानजायनायाव खुंगा 18थि ओमेन ट्रफी बियो माने फैगौ सेप्तेम्बर दाननि 1 खालारनिफ्राय जानो थांगासिनो दङ आरो बिनिनो दिनै माने रिसेपशन कमिटिनि मावख'लि लानाय हाबाफारि बियो दिनै लानाय जाबाय। बेरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशननि बानजायनायाव बेरगाव ओनसोलनि बड'लेण्ड मुंख्लंफोरनि मुङाव माने बे माने जोलुर बादायलायनायखौ होबोबाय थादोंमोन। गुबुन बोसोराव जोङो बेरगाव बड'लेण्ड मुंख्लं आइजो जोलुर देरहासार बान्था हिसाबै मुंखौ होनाय जादोंमोन, नाथाय देग्लाय जोंनि जिथु जोलुर बादायलायनाय बिनि नमेनक्लेचार बेखौ सोलायनाय जादों। बिनि सोलायै जोङो ओमेन ट्रफी बे मुङै माने मुंखौ दोननानै नैबे मुंख्लंफोरनि मुङावनो बे बादायलायनायखौ होनाय जागोन। बेरगाव आनसलिक एबसु आरो बेरगाव रिजनेल स्पर्ट एसोसिएशननि बानजायनाय जितु जोङो बोसोरफ्रोमबो आइजोफोरनि जोलुर बादायलायनाय होयो, बेनिनो जोङो गुबुन गुबुन बोसोराव गुबुन गुबुन माने नेशनेल टीमफोरखौ इनभाइट खालामदोंमोन आरो बेबायदिनो देग्लाय बोसोरावबो जोङो माने अल इन्डिया इनभाइटेशन टीम हिसाबै टीमफोरखौ माने इनभाइट खालामनो साननाय जादों। गुबुनफोर बोसोराव जोङो मिजोराम, मणिपुर, बिदिनो बिहार, वेस्ट बेंगल बा गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय माने अल इन्डिया माने टीमफोरखौ जोङो इनभाइट खालामदोंमोन आरो बेनि बादैबो जोङो माने जोंनि नाइबार कान्ट्रि भुटाननि माने ओमेन टीम बिथांमोनखौबो जोङो माने कदरखनि हिसाबै बिथांमोनखौ इनभाइट खालामदोंमोन आरो देग्लायबो जोङो सानदों बिथांमोनजों सावरायनाय जादों आरो बिथांमोनाबो पार्टिसिपेट खालामनो थाखाय गोबां माने इच्छुक जादों बा गोसो जादों। जेब्लानो जोंनि माने टीमफोरा फाइनाल जागोन नोंथांमोननो जों फोरमायनाय जागोन। बेखायनो जोङो बेरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे बेरगाव रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशननि जानानै जोंनि बेरगाव ओनसोलनि गुबुन गुबुन हारि हारिसा आरो गुबुन गुबुन माने दल संगठन बयखौबो बाहागो लानानै नैबे जानो थांनाय जिथु 18थि ओमेन ट्रफी जोलुर बादायलायनाय बेखौ जाफुंसारनायाव जाहाथे बयबो मदद खालामगोन, बेखौ जोङो बेरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायबाय।